लोगोफोर गासैखौबो बरायबाय दिनै मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ नोंथांमोननि सायाव लानानै फैदों गोबां मानसिफ्रा आङो बावैसो होनाय स्टक मार्केटनि भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरदों आरो गोबाङानो मिथिनो लुबैदों माबोरै इनभेस्टमेन्ट खालामो माबायदि आर्निं खालामनो हायो प्रफिट लस माबायदि जायो गोबां सोंथि सोंहरदों नाथाय गासैखौबो बुंनो हानाय नङा गुदि आरो बेसिक बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदों नोंथाङा बुजि मोननाय बायदि गोरलै रावजों स्टक मार्केट एबा शेयर मार्केट जि बुङा मानो मोनसेखौनो ओंथि फोरमायो गिबियावनो नोंथाङा स्टक मार्केट एबा शेयर मार्केटआव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो हायो ट्रेडिं खालामनो हायो मोननै राहाजों फैसा आर्जिनो हायो मोनसेया जाबाय इनभेस्टमेन्ट आरो मोनसेया जाबाय ट्रेडिं दिनै आं नोंथांमोननो ट्रेडिंनि सोमोन्दै बुंनो नागिराखै ट्रेडिं इज भेरि रिस्कि ट्रेडिंआ गोबां रिस्कि आरो गोबां नलेजनि गोनांथि जायो आरो ट्रेडिंआबो गोबां रोखोमनि दङ इंट्राडे ट्रेडिं ऑप्शन ट्रेडिं आरो स्विंग ट्रेडिं बेबायदि मोनथाम मोनब्रै माखासे दं बाहागोनि ओमफ्राय इनभेस्टमेन्टआबो मोननै मोनथाम बाहागोनि दङ मिउचुअल फान्ड इनभेस्टमेन्ट बा स्टक इनभेस्टमेन्ट आरो माखासे बेबायदिनो दंलाबायो दा दिनै आं बुंगोन नोंथांमोननो मिउचुअल फान्ड इनभेस्टमेन्टनि सोमोन्दै नङा दिनै बुंगोन स्टकआव माबोरै इनभेस्टमेन्ट खालामनो हायो दाना गासैबो जिनिसफ्रावनो प्रस एन्ड कन्स थागोन मेरिट डिमेरिट थायो किन्तु ओभारअल बेनि गेजेरावनो जोङो स्टक मार्केटनिफ्राय जुदि नोंथाङा गिबियाव बिराद नलेज थुब्रायग्रोयोबा माने द फास्टेस्ट वे अफ बिकामिं रिच इन योर लाइफ माने गोख्रैसिन नङाब्लाबो माने मानसिया जिउआव दोहोनि जानायनि इफेक्टिभ लामायानो जाबाय शेयर मार्केट नोंथाङा जुदि फिसा फिनला हाजिरा मुजिरा मावोब्ला खामानि मावोब्ला बा नोंथाङा जुदि जब्स मावोबा जायखिजाया प्राइभेट सेक्टरानो जा गभर्नमेन्ट सेक्टरानो जा नोंथाङा शेयर मार्केटआव फैसा दोनथुमनानै गोबाव समनि उनाव माने 10 years 15 years 20 years 25 years नि उनाव नोंथाङा क्ररपति जानाया गिदिर बाथ्रा नङा नाथाय बियो नोंथाङा हाखु दाखु जानो हानाय नङा बेनि थाखाय नोंथाङा सम होनो नांगोन जोंनि गोबां मानसिफ्रानो फैसा खामायो साख्रि मावो नाथाय फैसा जमा थाया लोगोआव बेनि ओंथियानो जाहैबाय बेनि गुबै जाहोनानो जाबाय जोङो फैसा दोनथुमनो रोङा एबा फैसा दोनथुमनो जोङो सोलोङाखै माने फंसे रावैनो बुंनो थाङोबा वी डोंट हैव फाइनेंशियल एजुकेशन जोंनियाव फाइनेंशियल एजुकेशन एबा नलेज गैया जोंनि फरायसालिफ्रावबो फाइनेंशियल एजुकेशननि जेबो चैप्टार गैया जायफोरा कमार्स फरायदों स्पेशल बिसोर मोनगोन इकोनॉमिक्स जायफोरा फरायगोन बिथाङा मोनगोन किन्तु जेनेरेल स्टुडेन्टफोरनि थाखाय फाइनेंशियल एजुकेशननि सायाव जेबो नलेज बा एजुकेशन प्रोवाइड खालामनाय जाया जोंनि भारतनि एजुकेशन सिस्टेमाव बेनिखायनो जोङो फैसाफोरखौ मेनेज खालामनो रोङा दिनै जों हाजिरा मावनानै 300 थाखा मोनबाय बेखौ जोङो स्र' जाजोब्बाय लोंजोब्बाय सेस गाबोन जों हाजिरा मावलायनोसै 200 300 500 1000 थाखा मोनबाय ओमफ्राय जोङो बिदिनो माबा माबि खरस खालामजोब्बाय इनभेस्टमेन्ट जिर' हाजिरा मावनायनि सोमोन्दैसो आं बुंदों नाथाय साख्रि मावनायनि बेलायावबो बिनो सोरबाया 40,000 50,000 दरमा मोनबाय लोन मारिबाय सोरनोबा हरबाय बहाबा जाबाय लोंबाय बेरायबाय इनभेस्टमेन्ट जिर' ओमफ्राय थाङै थाङै जेब्ला नोंथाङा नोंथांनि गथ'आ देरगोन अब्ला नोंथाङा हायार एजुकेशननि थाखाय जेब्ला मोजां इनस्टिट्यूशनाव होनो गोनां जागोन अब्ला नोंथाङा साख्रि मावोब्ला फैसानि बिराद आंखालाव गोग्लैगोन आरो that is because of not knowing how to invest our earning जोंनि अर्निंखौ माबायदि इनभेस्ट खालामो माबायदि थुब्रायो जोंनि दरमा मोननाय बा हाजिरा मावना मोननाय फैसाखौ माबायदि डाबल खालामनो बेखौ जोङो मेनेज खालामनो जोङो रोङा मानो जोंनि एजुकेशन सिस्टेमाव बेखौ प्रोवाइड खालामनाय जायाखै गोबां रोङा सोलोंथाइ गोरों मानसिफ्राबो फाइनेन्सखौ मेनेज खालामनो रोङा हाजिरा मावनायफ्राथ' नो डाउट रोंखाया गासैखौबो बुङाखै माखासेया रोंखाया साख्रि मावनायफ्राबो गोबाङानो रोङा खायसे खालि रोंनो हागौ किन्तु साख्रि मावनायफ्राबो सेलारि मोननाय मानसिफ्राबो जोंनि मोननाय फैसाखौ मेनेज खालामनो रोङा जायनि जाहोनाव मालाबा जिबना बिराद गिदिर अमाउन्टनि फैसा नांगौ जायोब्ला जोङो आंखालाव गोग्लैनो गोनां जायो माने पार मान्थ सेलारि मोननायनि उनावबो दाना जियानो जा दाना फैनोसै जोङो शेयर मार्केटआव फैसा माबोरै दोनथुमो बेनि थाखाय नोंथांनो मोनसे ब्रकार नांगोन ब्रकार माने जायखिजाया मोनसे एप
जाय एपखौ आं बाहायो बे जाबाय आपस्टक आपस्टकनि बादैबो गुबुन माखासे ब्रकार एप दंलाबायो नोंथाङा जा मोनसेखौ मोजां मोनो बेखौनो लानो हागोन मेन्डेटरि नङा कि आं जाय आपस्टक एकाउन्टखौ बाहायो नोंबो बेखौनो बाहायनांगौ होननायनि कुनु गोनांथि गैया मानो आङो आपस्टकनि जेबो प्रमोशन भिडिअ बानायाखै बा आङो शेयार मार्केटनि जेबो प्रमोशन भिडिअ बानायाखै नैबे भिडिअआ पिउरलि एजुकेशनेल पार्पसनि थाखाय बानायनाय जादों नोंथाङा जास्ट रोङाब्ला आंनि भिडिअ नायनानै एसे सोलोंनो हागोन जायफ्रा रोंखागो बिथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामनो हागोन नोंथांनो गिबियाव मोनसे ब्रकार नांगोन गोबां ब्रकार दङ आं ब्रकार बाहायो आपस्टक बे आपस्टकखौबो नोंथाङा बाहायनो लुबैयोब्ला नैबे भिडिअ डिस्क्रिप्शन बक्सआव बे एपखौ डाउनलड खालामनायनि आरो रेजिस्टार खालामनायनि लिंक दङ बे लिंकआव थुनानै नोंथाङा एपखौ डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामनो हागोन आरो शेयार मार्केटआव इनभेस्टमेन्ट खालामनो हागोन ओके नेक्स्ट खामानि एपखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथाङा रेजिस्टार खालामनांगोन नोंथांनि माखासे डकुमेन्ट्स होनांगोन भेरिफिकेसन जागोन आधार कार्ड होनांगोन नोंथाङा फट' भेरिफिकेसनबो खालामनांगोन माने भिडिअ सिडिअबो हरनांगोन माने बियो आपस्टक बायदि मोनसे ब्रकारा बियो गभर्नमेन्ट रेजिस्टार्ड ब्रकार बियो गभर्नमेन्ट रेजिस्टार जेबो गिनांगौ गैया आरो बेबायदि माखासे ब्रकार दङ बेफोरबो गभर्नमेन्ट रेजिस्टारानो ओके नोंथाङा खालामनो हागोन आधार कार्ड बिगोन बेयाव फट' भेरिफिकेसन भिडिअ भेरिफिकेसन गोबां माबा माबि डकुमेन्ट्स बिगोन होनो हायो नो टेनसन सिकिउर ओके उनाव नोंथाङा सानथामसोनि उनाव नोंथांनि एकाउन्टआ डिमेट एकाउन्टआ रेडि जागोन माने बेखौ नोंथाङा जेब्ला रेजिस्टार खालामगोन आपस्टकआव अब्ला नोंथांनि डिमेट एकाउन्टनि थाखाय एप्लाइ खालामनाय जाखायो बियो ओमफ्राय सानथामसो वार्किं डेजनि उनाव नोंथांनि डिमेट एकाउन्ट माने नोंथांनि माने रेजिस्टार खालामनाया कमप्लिट जागोन बिनि उनाव नोंथाङा स्टकआव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो हागोन दाना माबायदि दाना नोंथाङा निफ्टि 50 खोनादों सेनसेक्स आरो गोबां सेक्टर दङ निफ्टि एफएमसीजी निफ्टि बैंक निफ्टि इनफ्रास्ट्राक्चार निफ्टि इनार्जी गोबां सेक्टर दङ जायखिजाया सेक्टरनि जायखिजाया मोनसे कम्पानि नोंथाङा सेलेक्ट खालामब्ला जेरैबायदि निफ्टि आईटी आं रिलायन्स इन्डास्ट्रिखौ लाबाय मोजां कम्पानिसफोरखौ माबायदि एनालाइज खालामो बेखौबोथ' आं देखायखागोन खिन्थु माखासे मोजां कम्पानिसफोर दङ जेरैबायदि टाटा पावार रिलायन्स इन्डास्ट्रिज एचडिएफसी बैंक एसबीआई बेफोर रखम ओमफ्राय मुवा हिन्दुस्तान इउनिलिभार मेरिको बायोकन सिप्ला बेबायदि आरोखि बेबायदि माखासे मोजां माने कम्पानिफोर दंखायो नोंथाङा बेफोराव इनभेस्टमेन्ट खालामनो हायो बेफोराव एनालाइसिस खालामनो गोनां बांद्राय गोनांथिबो गैया जास्ट हमनानै लाबाय जोङो सिप्ला मोनसे माने फार्मा इन्डास्ट्रिनि मोनसे कम्पानि बियो माने सिप्ला कम्पानियाव नोंथाङा माने नागिरबाय बेयाव जेब्ला आपस्टकखौ नोंथाङा खुलिगोन बेयाव नोंथाङा नै माने लेफ्ट साइडनि बटम कर्नाराव गाहायनि लेफ्ट साइडनि खनायाव मोनसे वाच लिस्ट होननाय मोनसे मोनगोन बे वाच लिस्टआव थुनानै होनाय लोगो लोगो गोजौआव मोनसे प्लास नुगोन बे प्लासआव थुनानै हो ओमफ्राय कम्पानि नामखौ बेयाव माने टाइप खालामनानै सार्च खालाम हमना ला रिलायन्स इन्डास्ट्रि सिङाव फैखागोन ओमफ्राय बे रिलायन्स इन्डास्ट्रियाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा बेयाव सिंथाराव बटमाव सेल आरो बाय होननाय अपसन मोनखागोन बेयाव नोंथाङा बायनांगोन आरो नोंथाङा बायनाय समाव बेयाव मोननै अपसन मोनगोन मोनसे इंट्राडे मोनसे डिलिभारि इंट्राडेखौ नोंथाङा बायोब्ला दोनै बायोबा दोनैनो नोंथाङा 3:30 नि सिगां माने 3:30 सिगां नोंथाङा सेल खालामफिननो नांगोन आरो बियो बहुत रिस्की आं बेखौ बुंनो नागिराखै इंट्राडेखौ बुंनो नागिराखै बेयाव बायाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा गोजौआव मोनसे अपसन मोनखागोनखा डिलिभारि होननाय बे डिलिभारिखौ नोंथाङा सेलेक्ट खालामबानो जाबाय आरो डिलिभारिखौ सेलेक्ट खालामनायनि उनाव नोंथाङा बाय खालामबानो जाबाय बायखौ थुना होबानो जाबाय बायखौ थुना होनायनि उनाव नोंथांनिया मार्केटआ माने एक्जिक्यूट जागोन आरोखि ओमफ्राय नोंथाङा लं टार्मनि थाखाय डिलिभारि माने लं टार्मनि थाखाय बायनाय जायो बे जेब्लानो प्रफिट जागोन अब्लानो नोंथाङा फाननो हागोन जेब्लानो प्रफिट जाया नोंथाङा लाखिबाय था 10 बोसोर माने 1 बोसोर 5 years 15 years 20 years बा लाइफ टाइम नोंथाङा जेसेबां सम लाखिबाय थानो हागोन जेब्लासिम नोंथाङा प्रफिट जाया अब्लासिम नोंथाङा लाखिबाय थानो हागोन डिलिभारियाव बायोब्ला ओंखायनो स्टक मार्केटआव डिलिभारियाव बुझदि नोंथाङा स्टकआव इनभेस्ट खालामोबा रिस्की नङा लो रिस्क रिलायन्स बायदि इन्डास्ट्रिया मालाबाबो इमान गोरलैयाव इमान सहसाव थैया बियो जेब्लासिम रिलायन्स इन्डास्ट्रिया थैया नोंनि इनभेस्टमेन्टआ थाबाय थागोन बेयाव नोंथाङा जेब्लानो गोसो अब्लानो फाननो हागोन जेब्लानो प्रफिट जायो अब्लानो फाननो हागोन जेब्लानो प्रफिट जाया अब्लानो लाखिबाय थानो हागोन किन्तु नोंथाङा इम्पेशेन्ट जानो नाङा अधैर्य जानो नाङा डिलिभारियाव दोनोबा मालाबा नोंथाङा लसबो जाना थाबाय थागोन किन्तु नो प्रब्लेम बे सानसे बियो प्रफिटआव फैगोन बियो मालाबा नोंथाङा इनभेस्ट खालामखांनायनि उनाव जेब्ला
प्रफिट लस जा थांबाय थागोन मालाबा मास मोनसे गाहाम लस जागोन किन्तु नोंथाङा बेखौ लसनि समाव फाननो नाङा जेब्लासिम प्रफिटआव फैया अब्लासिम बेयावनो दोनबाय था जेबो गिनांगौ गैया बेयाव जेब्लासिम प्रफिटआव फैया अब्लासिम नोंथाङा जेबो खालामनो नाङा बेयावनो दोनबाय था जै खेबसे बायबाय जेब्लासिम प्रफिट फैया अब्लासिम नोंथाङा बेखौ फाननो नाङा जेब्लासिम प्रफिट फैगोन अब्लासो फानखा बेयो मोनसे गलादार बायदि गुबुन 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 कम्पानिनि नोंथाङा शेयार बायनो हायो जेब्लासिम प्रफिट फैया नोंथाङा दखानावनो दोनबाय था जेब्लासिम प्रफिट फैगोन अब्ला नोंथाङा कास्टमारनो फानहरदो एखे बाथ्रा बियो नोंथाङा लाख लाख थाखानि दखान खुलियाब्लासिनो शेयार मार्केटावनो नोंथाङा शेयार बायनानै दखान खुलिनो हायो अनलाइन दखान बियो मोनफा मोनफा दखानाबो एखे नोंथाङा गुबुननिफ्राय माल बायनानै दखानाव दोनो जेब्लासिम कास्टमारा बायनो फैया आरो जेब्लासिम नांगौ बायदि प्राइसखौ कास्टमारा होआ नों अब्लासिम फाना दखानावनो दोनबाय थायो नोङो आरो दखानाव माखासे मालफोरा माने गोजाम जालांनानै लेथ्रा जालांनानै बादामालि माबा माबि बादामालि नङा जेनेबा धुला बाला नांलाना गाज्रि जालाङो कास्टमारा थेवब्लाबो फैया जों बेयावनो दोनबाय थायो एखे बाथ्रा किन्तु जोंनिया स्टक मार्केटाव मा जायो बेयो मालाबाबो सेवा धुला बाला नाङा स्टक मार्केटाव नोंथाङा माबा मोनसे कम्पानिनिफ्राय शेयार बायबाय जेब्लासिम प्रफिट फैया दोनबायनो था बेयाव धुला बालाबो नाङा बियो गोजामबो जाया जिबायदि बायदोंमोन बेबायदिनो थाबाय थागोन बियो जेब्लासिम प्रफिट फैया अब्लासिम नोंथाङा लाखिबाय था जेब्लासिम प्रफिट फैगोन अब्लासो फान लाख लाख थाखानि दखान जोङो खुलियो अफलाइन सोरबा दखान होयो अनलाइननि दखान गेलामालनि दखान जि गस्लानि दखान नोंथाङा जुदि कम्पानियाव शेयार बायोब्लाबो बे दखानजों होनायजोंनो एखे बियो लाख लाख थाखानि माल बायनानै दोन नोंथाङा किन्तु नोंथाङा मिथिखा मोनसेल' कम्पानिनि शेयारखौ बायनो नाङा गोसोआव लाखिखा आरो खेबसे बुंदों मानोना इम्पर्टेन्ट बाथ्रा मोनसेल' कम्पानियावनो नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामनो नाङा लाख लाख थाखा मोनसेल' कम्पानियावनो इनभेस्टमेन्ट खालामनो नाङा मोननै मोनथाम कम्पानि गिदिर गिदिर कम्पानि जेरैबायदि निफ्टि बेंकनिफ्राय हमनानै ला SBI HDFC बन्धन बेंक L&T बे जाबाय निफ्टि बेंकनि माखासे बेंकफोर निफ्टि 50 नि हिन्दुस्तान इउनिलिभार टाटा पावार मारुति सुजुकी रिलायन्स इन्डास्ट्रि बेफोरबायदि गिदिर गिदिर कम्पानिफ्राव माने डाइभार्सिफाइड खालामनानै दोन हमनानै ला नोंथाङा 1 लाख थाखा दङ अब्ला नोंथाङा 10टा कम्पानियाव माने 10,000 राननानै दोन अब्ला नोंथाङा मालाबाबो लस जाया अके ओमफ्राय दाना आरो गोनो गोथो जागोन माखासेफ्रा शेयार मार्केटाव फैसा दोननो थाखाय बेसेबां फैसा नांगौ शेयार मार्केटाव फैसा दोननो थाखाय 1 टाका 2 टाकानिफ्राय स्टार्टिं खालामनानै लाख लाख क्रर टाकासिम नोंथाङा दोननो हायो बेनिखायनो सोरबा जानो गैयै मानसिया साननाङा जे बेफोर जिनिसा आंनि नङा सोरबा साख्रि मावै मानसिया साननाङा जे जोंलाय बहानि फैसा मोननानै स्टक मार्केटाव दोननांगौ जाखो नेभार साख्रि मावनो नाङा स्टक मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय नोंथाङा जुदि हाजिरा मावोबा नोंथांनि थाखाय आरोबाव बेयो इम्पर्टेन्ट स्टकआव इनभेस्टमेन्ट खालाम मिउचुवेल फान्डआव इनभेस्टमेन्ट खालाम किन्तु बेखौ बुंथ'वा होनना बुंबाय बेखौ बुंथ'वा स्टकआव इनभेस्टमेन्ट खालाम मिउचुवेल फान्डनि सोमोन्दै नेक्स्ट भिडिअआव बुंगोन स्टकआव इनभेस्टमेन्ट खालाम किन्तु मोनसे स्टकआवनो नङा माने डाइभार्सिफाइड रानजोबनानै दोन 10 टाकाखौनो राननानै दोन बहाबा 2 टाका बहाबा 5 टाका 1000 टाका नोंथाङा दोङोब्ला माने 1000 टाका गैया हमनानै लाबाय नोंथाङा जे 200 टाका दोङोबा दिनै मोनसे कम्पानियाव 200 टाकायाव दोन गाबोन गुबुन मोनसे कम्पानियाव 200 टाका 100 टाकायाव दोनलाय डाइभार्सिफाइड खालामनानै दोन मोजां मोजां कम्पानिफोराव मोजां कम्पानिफोरखौ माबोरै सिनायो बेखौबो जोङो इयुननि भिडिअआव सावरायगोन किन्तु माने दा मोजां कम्पानि होननानै बुंबा निफ्टि 50 आ मोनसे इन्डेक्स बे इन्डेक्सनि सिङाव माखासे कम्पानिफोर दङ 50टा कम्पानि दङ बे 50टा कम्पानि मोनसेबो गाज्रि नङा मटामटि बेफोराव नोङो मेगन मिसिनानै दोनजायो निफ्टि बेंकनि सिङाव माखासे बेंकफोर दंलाबायो बे निफ्टि बेंकनि जायखिजाया बेंकफोराव दोनजायो मोजांखा एनालाइसिस खालामनो गोनां गैबाङा लं टार्म इनभेस्टमेन्टनि थाखाय निफ्टि 50 नि माखासे कम्पानिसफोर निफ्टि बेंकनि माखासे कम्पानिसफोर निफ्टि FMCG निफ्टि IT निफ्टि इनफ्रा निफ्टि इनार्जी बेफोर माने सेक्टरफोरनि कम्पानिफ्रा मोजाङानोखा बेफोराव माने कुनु एनालाइसिस खालामाब्लाबो बांद्राय लस गैया ओरैनो दोनजायो नोंथांमोना हयथ' बेसिक बाथ्राखौ मिथिनानै मोनबाय बेनिख्रुइ गोथौ बाथ्राफोरखौ जों सावरायगोन नेक्स्ट भिडिअआव स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट नांलाया खालामलायनो नाङा अके बाय बाय सी यू नेक्स्ट